खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गुफुर बिआर चेनेल नायगिरिफोरनिसिम थाम्बनेइलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गेदेरमा रायजो राजाफोरखौ आसा खालामो दसे सम खोनासंलांगोन होननानै आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव बेसेबांबा सम गारबोनाय सम जिउ जारिमिनखौ आं दिनै रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय जाय बै समनि एनडिएफबिनि रिटायार्ड डिसार्ज बिथांमोननि जिउ जारिमिनखौ आं दिनै रायजो राजाफोरनो एसे फोरमायलांनो होननानै भिडिअखौ लाबोदों। जाहाथे बे आंनि फोरमायलांनायाव गोरोन्थि जायोब्ला गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं निमाहा बियो। जायफोर रिटायार्ड डिसार्ज बिथांमोननि खाथियावबो आं आखाइ खबजबनानै निमाहा बियो। बै समनि माखासे जिउ जारिमिनखौ रायजो राजानो फोरमायोबा बेसेबांबा दुखुनांथाव। जाय जोंखौ नायनो हायै हारिया गाग्लोबदों, जाय जोंखौ सरकारा दिनैसिमबो बर' हारिखौ नायनो हाया, बेबायदि सरकारजों बर' हारिया थेर फाथिफिननो थाखाय एनडिएफबि मुंखौ लानानै सरकारजों आरो जोंखौ गादबनानै दोनग्रा हारि सोबख'नानै जाग्रा हारिखौ जों थेर फाथिफिननो थाखाय एनडिएफबिनि सिनियर जुनियर दैदेनगिरिफ्रा थेर फाथिफिनदों। बे थेर फाथिनायाव जेरैबायदि बर'फोरनि जिउ जारिमिनखौ नायनानै नाहरनानै बुंबाबो बुंस' हायै, नाहरबाबो नाहरस'नो हायै, जेरैबो खोमसि, जेरैबो सुथुरनि गाग्लोबनाय, बेबायदिखौ अरायसम सान हर बर' हारिखौ गुबुन हारिया गाग्लोबनो थाखाय सानबाय थायो होननानै बुंबाबो खुनु आपत्ति गैया। बेबायदि थांखि बिथांखिखौ एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा सानखा हखा बर' हारिया जेसेबां दिन रायजो खुंलांगोन, जेसेबां बर' हारिया गेरेमसा महरै थांनानै थागोन, बे समसिम बर' हारिया गोख्रों बर' हारिनि माखासे सरकारनि सायाव जोंखौ नायनो हायै जाथिखौ आवाज होग्रा माखासे स्ट्रं आफाद नांगौ होननानै एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा ससेल' जुदि सोमावसारोबा जानाय नङा होननानै बर' हारिया जेब्लासिम थागोन अब्लासिम सोमावसारग्रा आफादखौ नांगौ होननानै बे रिटायार्ड डिसार्जखौ बे संबिजित नेम निथि संबिजितआव सेबखांनानै दोननो गोनां जादों। रिटायार्ड डिसार्जनि माखासे मानो थाखाय सम फैयोब्ला जायफोर 12 बोसोर मावनायनि उनाव जायफ्रा गावनि गोग्गो देहाखौ सोरबा मावनो गोसो दंबावोबा, जेबो देहानि खहा गैयाबा, देहाया जेबो लोरबां गैयाबा, जाय दैदेनगिरिफ्रा 12 बोसोर मावखांनानै सोरबा बिबानाव थानाय, बिबानाव थायै, बिबानाव थाबाबो थायाबाबो जिखुनु जाया 12 बोसोर मावनायनि उनाव जायफ्रा देहाया जेबो उसुबिदा गैया बिथांमोना आरो थाफिनबावनो हागोन। जायफ्रा देहानि उसुबिदा, जायफ्रा माखासे जिरायनानै थानो लुगैनाय, बिथांमोना 12 बोसोर जायोब्ला लाइजाम गारनानै थानो हानाय बे संबिजितआव पान्डुलिपियाव माखासे नेम निथि आफादनि रुल्स बादि माखासे सेबखांजानाय बेबायदियै थानो हायो। लोगोसे जायफोर डिसार्ज लाग्रा, मानो होनोब्ला ओरैबायदि जादों सानसे समाव जायफोर आर्मि पुलिसा एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ हमोबा ओरैबायदि बुयो, ओरैबायदि हास्ति होयो। बेबायदि समाव जेलनिफ्राय ओंखारबोनानै आरो बेसेबांबा गोजौ हाजो गाखोफिननो हानाय बेनाव देहानि सक्तिया गैला। सोरबाया आर्मि पुलिसजों गावलायनायाव बा माबा मोनसे जानानै गुलि नांजानाय, अबेबा मोदोमाव गुलि नांजानाय, अबेबा आखाइ गैजायै, सोरबा मेगन गैजायै, बेबायदि माखासे बेमार सेमार जानानै देहायाव स्ट्रं देहा गैला। बिथांमोना अबेबा बेसेबांबा गिदिर दैखौ सानस्रिनानै थांनो हानाय सक्ति गैला। हाजो गोजौखौ गाखोलाय ओंखारलाय आरो गावनि जानाय लोंनायखौ बानानै हाग्रा बंग्रा थाबायनो हानाय सक्ति गैला। मानो होनोब्ला जोंखौ नायनो हायै सरकारजों बा जोंखौ नायनो हायै हारिजों थेर फाथिफिननो थाखाय माखासे गोग्गो देहा नांगौ जायो। मालाबा समाव हाग्रा बंग्रा थाखुमानो गोनां जायो, गुबुन गुबुन हादोराव थांनानै थाबायनो गोनां जायो। बेबायदि समाव माखासे गोग्गो देहा नांगौ जायो। बेबायदि समाव माखासे एनडिएफबिनि संबिधान
लिरखानाय बायदि जाय बिथांमोना देहानि उसुबिदा लाइजाम गारनानै थानो हानाय माखासे लामा दं। बेबायदि मोननै लामाखौ दोनदों। संबिजिराव थाखानाय बायदि जों बुंनांगोन जाय बिथांमोना रिटायार लादों, जायफोर डिस्चार्ज लादों, माबा मोनसे सरकारजों सावरायनानै सरकारजों जाफुंसारोबा बेफोर रिटायार डिस्चार्ज बिथांमोनाबो एखे मोनथायखौनो मोनगोन होननानै आफादनि संबिजिर बायदि दंखायोमोन। नाथाय जों दिनै बुंस' हाला। जों बुंनांगोन सानसे समाव एनडिएफबि आफाद होनबानो बर' रायजो राजाफ्रा ओंखाम बोथिसे, दै गिलाससे लोंहोनो थाखाय हाजार बार सिन्था खालामनो गोनां जाबायमोन। बेबायदि समाव जेरै थाखानाय पाब्लिसिटिफ्रा पाब्लिक रिलेसन लानो थाखाय बिथांमोनखौ बिबान होनाय जायो। नाथाय बै समनि माखासे जेरैबायदि सरकारनि माखासे दुंहाव थासारि सोना होनायाव, सरकारनि माखासे राव फान्दायनायाव गावजों गाव सानसे समाव ओरैबायदि जादों बे गामि नायलायनो हायि, बै डिस्ट्रिक्ट थांलायनो हायि, सरकारनि सानसे समाव दुंहाव माखासे राव फान्दायनायाव गावजों गाव बिदा फंबाय सानसे समाव थांलायनो हायै, फैलायनो हायै बेबायदि सानसे समाव जादों। जायफोर थाखानाय पाब्लिसिटिफ्रा पाब्लिकफोरजों रिलेसन लानो हायाखै। बिनि उनाव जों बुंनांगोन, अरायसम जों बाख्नायनांगोन जायफोर रिटायार डिस्चार्ज लादों बे बिथांमोना ओरैबायदि खामानि मावदों जायफोर बर' हारिनि गेजेराव एनडिएफबिआ मा थांखि लानानै बर'फोरनि थाखाय सोमावसारदों, बिदा फंबाय गावजों गाव फोजोबलायनाय थांखि, माखासे सरकारनि माखासे दुंहाव थासारि सोना होनायाव बेबायदि मोनसे सानलायनाय फैदों। बर' हारिनि गेजेराव एनडिएफबिआ मा थांखि लानानै सोमावसारदों, बेबायदि बर' हारिनि गेजेराव गुवारै सानलायनो हायै माखासे सम फैदोंमोन। बेबायदि समाव जायफोर रिटायार डिस्चार्ज लानाय बिथांमोना ओरैबायदि मोजां खामानि मावदों जाय गावनि गामियाव, गावनि जोनोम जायगायाव फैफिननानै जायफोर गामियारि पाब्लिकफ्रा बुजिया, बिथांमोननो गावसिनि थांखि बिथांखि मावनाय खामानिखौ दिनै बे सासेनो खिथाबाय, गाबोन बै सासेया बैनो खिथाबाय, बेबायदि खिथा बेसेबांबा पाब्लिसिटि बायदि जायफोर रिटायार डिस्चार्ज बिथांमोना खामानिखौ मावनो गोनां जादों। बेबायदि समाव जेरैबायदि ओंखाम बोथिसे संनानै जाहोनो, दै गिलाससे लोंहोनो थाखाय हाजार बार सिन्था खालामनो गोनां जाबायमोन बर' हारिनि गेजेराव। बेबायदि समखौ जेरैबायदि एनडिएफबिआ थानो थाखाय खरलबसेबो जायगा गैलामोन। एनडिएफबि होननानै बुंबानो रायजो राजाफ्रा ओंखाम बोथिसे जाहोनो थाखाय, दै गिलाससे लोंहोनो थाखाय माथो गैलामोन। बेबायदि समाव जेरै रिटायार डिस्चार्ज लाग्रा बिथांमोना बर' हारिनि गेजेराव मोनसे फिल्ड बानायदों। बे फिल्डआनो जाहैबाय जाय बिथांमोना दिनै सासेनो फोरमायबाय, गाबोन बै सानैनो फोरमायबाय, बेबायदि फोरमाय जायगाया अरबाय। अरनायनि उनाव दिनै बे पर्जायाव एनडिएफबिआ मोनफैबाय। जेरै गावजों गाव दाङाबाजि, गावजों गाव सानलायनाय थांखि बिथांखिखौ मोजाङै मोनथिलायै रायजो राजाफोरनो रिटायार डिस्चार्ज लाग्राफ्रा गुवारै फोरमायनायनि उनाव एनडिएफबिआ गावनि जायगायाव दावहा नांफिननो थाखाय, गावनि जायगायाव थाफिननो थाखाय जायगा मोननो गोनां जादों। बेबायदि समखौ जों हाजार बार बे बिथांमोनखौ जों खुलुमनांगोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बिसोर बिटिआर एकर्डनि उनाव जायफोर एनडिएफबिनि बेकग्राउन्डआव थानानै सरकारनि गादियाव दं, बिथांमोना मोजां गाज्रि सावरायलायनानै बै समाव जायफोर सिनियर जुनियर माखासे एनडिएफबि आफादनि रुल बायदि मालाबा समाव सोरबा दैदेनगिरिया पानिश लानो गोनां जादों, मालाबा समाव सोरबा सिनियर जुनियर पानिश लानो गोनां जादों, गावजों गाव माखासे खोथा बुंलायनो गोनां जादों। बेबायदि समाव सोरनिबा गोसोआव दुखु मोननाय, सोरनिबा गोसोआव माबा मोनसे सिन्था धारना खालायनाय साननाय थायो। बेबायदिखौ जोबस्रांलायनो, गावजों गाव मोखां नायलायनानै ओंखाम बोथिसे जालायनो, सावरायलायनो सानसेबो सम होनो हाया। बेबायदिखौसो जों नुदों। आरो मोनफ्रोमबो फेक्सननि खोथा लानानैसो दावराव दावसिखौ जों बांसिनै नुयो। नाथाय साफ्रोमबो फेक्सननि दैदेनगिरि, साफ्रोमबो केडार थांखिया एखे। बेबायदि जायफोर सिनियर जुनियर
जायफोर रिटायार्ड डिसार्ज लाग्रा बिथांमोनजों मोजां गाज्रि सावरायनानै ओंखाम बोथिसे जालायनायनि समानो गैया। आरो पान्डुलफियाव थानाय बायदि गासैबो रिटायार्ड डिसार्ज एखे मोनथायखौनो मोनगोन होननानै एनडिएफबिनि संबिजिराव थाखानाय बायदि गासैबो आसखान्दा। बेबायदिखौ जों बुङोबा भिडिअआ अनेक गोलाव जालांगोन। आं उननि समाव सम लाबोगोन। जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुंबावो, जेब्ला बेसेबांबा सम बै गारबोनाय समनिफ्राय गोसोखांनानै जेब्ला गावनि आंगो लोगोफोर सिनियर जुनियर जाय हारिखौ अनसायनानै गावनि आगोमा जिउखौ मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौ मुंख्लं सानखालि गोथार गोसो लानानै जेवारि बाथि लगायनानै आलारि बाथि लगायनानै जेरै बिबार माला लानानै बिथांमोनखौ आरज गाबो, बे दिनखालि गोसो गोथारै बयबो गावनि आंगो लोगोफोरखौ बे दिनखालि बिबार माला आलारि बाथि लगायनानै सिबियो। बे दिनखालि फैयै फैनानै बिटिआर एकर्डनि उनाव जायफोर एनडिएफबिनि मुंख्लं सानखौ राजनितिक हान्जाया हेफाजाब होफ्लानानै गोथार सान फालिनायाव ना बेदर जानानैसो जोङो आरज गाबनाय बा फालिनायखौ जोङो नुनो मोनदों। बेफोर बर' हारिनि गेजेराव बा एनडिएफबिफोरनि थाखाय जेरै दुखुनांथाव बे सानखौ जों बुंनांगोन। बे दिनखौ बेसेबांबा सम जों ना बेदर जायालासिनो फालिबोदोंमोन, गोथार सान लानानै बिथांमोनखौ जों आरज गाबदोंमोन। सरकारनि माखासे हेफाजाब होफ्लानानै एनडिएफबिनि गोथार सानखौ ना बेदर जानानै माखासे रायजो राजाफोरनि नोजोराव बा एनडिएफबिनि नोजोराव गाज्रि मोनजानाय माखासे हाबाफारिखौसो मावनानै दिन्थिबाय। बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां सान्थौ नङा। बेखौसो आङो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आङो बयनिसिमबो खावलायो। मानो होनोब्ला रायजो राजाया फुरा रिटायार्ड डिसार्जनि उद्देश्यखौ मोनथियाखै जानो हागौ। रिटायार्ड डिसार्जखौ होनो गोनां उद्देश्यआनो जाहैबाय बर' हारिया जेब्लासिम थांनानै थागोन, जेब्लासिम बर' हारिया गेरेमसा महरै न'खर दानानै रायजो जालांगोन, अब्लासिम बर' हारिया बर' हारिनि थाखाय मोनसे आफाद नांगौ। जोंखौ गादबनानै दोननाय हारिखौ गिख्रंहोनो थाखाय बर' हारिनि गेरेमसा महरै रायजो जानायाव अरायसम मोनसे आफाद नांगौ। हाथियारजों नङाबाबो बर' हारिया सरकारखौ सोमखारिनो हानाय, गुबुन हारिखौ सोमखारिनो हानाय मोनसे बर' हारिनि गेजेराव आफाद नांगौ। बेबायदिखौ एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम बर' हारिनि गेजेराव मोनसे आफाद नांगौ होननानै बे रिटायार्ड डिसार्जखौ होलांदोंमोन। लामा ससेल' एनडिएफबिया सोमावसारबा जानाय नङा, जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम सोमावसारनांगोन होननानै बे रिटायार्ड डिसार्जखौ होनो गोनां उद्देश्य जादोंमोन। जेब्लासिम एनडिएफबिया दैदेनगिरिफ्रा सम हाग्राबारियाव सावरायबोदोंमोन, बे समाव हाथियारा जोबस्रांबाबो बर' हारिनि गेजेराव सरकारखौ सोमखारिनो हानाय, गुबुन हारिखौ सोमखारिनो हानाय बर' हारिनि गेजेराव मोजां मोनसे आफाद बर' हारिनि गेजेराव थांनानै थानांगोन होननानै एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बुंबोदों। बेबायदि बर' हारिनि गेजेराव मोजां आफाद गैया। सरकारखौ सोमखारिनो हानाय, गुबुन हारिखौ सोमखारिनो हानाय दिनैसिमबो बर' हारिनि गेजेराव मोजां आफाद गैया। बिनि थाखायनो बेसेबांबा सम एनडिएफबिया रिटायार्ड डिसार्ज होलायनानै दावहा नांबोनो गोनां जादों।